हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आरो खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबावबाय 12 नं निसिमा समस्तिनि भटार्सफोरा इउपिपिएल आरो बिपिएफआव बेसेबां भट होदों नै दाख्लै थांनाय एमपि इलेक्शनाव खाम्फा बरगयारि बिथां आरो जयन्त बसुमतारी बिथांनि भटआव सोर बेसे भट होदों बबे प्राइमारिनिफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेखौ होनो थिनबाय थानायलाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों बेवहाय दाख्लै एमपि इलेक्शनाव भट होदोंमोन जाहैबाय इउपिपिएल आरो बिपिएफआव फार्स्टआवनो दं जाहैबाय आमगुरि प्राइमारि नायलांबाय थादों नोंथांमोना आं बिराद गगा मोनदों अब्लाबो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय दिनै अखाबो हादों नायलांदो गिबियावनो दं आमगुरि प्राइमारिनि सिङाव मोनबेसे पलिं स्टेशन दङ बेवहाय नायलांबाय थाबानो जाबाय खेराडङा एलपि स्कुल रुम नाम्बार 1 बेवहाय इउपिपिएलआ मोनदों जाहैबाय 229 बिपिएफआ मोनदों 311 बेवहाय बिपिएफआ देरहादों सिमलागुरि एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 263 बिपिएफआ मोनदों 450 बेवहाय बिपिएफआ देरहादों आमगुरि ओइचएस स्कुल रुम नाम्बार 1 बेवहाय मोनदों इउपिपिएलआ 346 बिपिएफआ मोनदों 208 बेवहाय इउपिपिएलआ देरहादों आमगुरि ओइचएस स्कुल रुम नाम्बार 2 बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 198 बिपिएफआ मोनदों 233 बेवहाय बिपिएफआ देरहादों दानिया नायदो लखिमपुर एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 167 बिपिएफआ मोनदों 184 बेवहाय बिपिएफआ देरहादों दानिया नारायणपुर एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 87 बिपिएफआ मोनदों 84 बेवहाय इउपिपिएलआ देरहादों दानिया फैदो खुंख्राजरा प्राइमारिनि आन्दाराव बेसेबां बेहाय नायदो नोंथांमोन राङिजरा एलपि स्कुल भट सेन्टार बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 136 बिपिएफआ मोनदों 205 बेवहाय बिपिएफआ देरहादों दुर्गापुर एलपि स्कुल रुम नाम्बार 1 बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 175 बिपिएफआ मोनदों 110 बेवहाय इउपिपिएलआ देरहादों दानिया नायबावदो खुंख्राजरा एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 184 बिपिएफआ मोनदों 315 बेवहाय बिपिएफआ देरहादों दानिया नायबावदो लादामगुरि एलपि स्कुलाव इउपिपिएलआ मोनदों 369 बिपिएफआ मोनदों 392 बेवहायबो बिपिएफआ देरहादों दानिया फैदो नेक्स्ट मालिबिटा प्राइमारिनि आन्दारनिखौ नायलांदिनि मालिबिटा एकुन्जा एलपि स्कुल राइट रुम नाम्बार 1 बेवहाय मोनदों इउपिपिएलआ 317 बिपिएफआ मोनदों 348 बेवहाय बिपिएफआ देरहादों दानिया नायबावदो मालिबिटा विद्याकुन्जा एलपि स्कुल लेफ्ट साइड रुम नाम्बार 2 बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 278 बिपिएफआ मोनदों 106 बेवहाय इउपिपिएलआ देरहादों दानिया नायबावदो सबापुर एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 344 बिपिएफआ मोनदों 199 बेवहाय इउपिपिएलआ देरहादों दानिया नायदो मालिबिटा एमइ स्कुल बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 350 आरो बिपिएफआ मोनदों 326 इउपिपिएलआ देरहादों दानिया नायबावदो मालिबिटा एमइ स्कुल रुम नाम्बार 2 बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 308 बिपिएफआ मोनदों 314 बेवहाय बिपिएफआ देरहादों दानिया नायदो लोगोफोरनि आमटेका प्राइमारिनि आन्दारनिखौ नायलांदोलाय आमटेका सिमलागुरि एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 216 बिपिएफआ मोनदों 105 बेवहाय इउपिपिएलआ देरहादों आमटेका थांगा एलपि स्कुल थांगा बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 317 बिपिएफआ मोनदों 286 इउपिपिएलआ देरहादों आमटेका एमइ स्कुल रुम नाम्बार 1 बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 210 बिपिएफआ अनलि 77 बेवहाय इउपिपिएलआ देरहादों आमटेका थांगा बा आमलाइगुरिबो होनो एलपि स्कुल रुम नाम्बार 1 बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 438 बिपिएफआ मोनदों 222 इउपिपिएलआ देरहादों दाना अक्सिगुरि एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 544
BPबा मोनदों 332 बेवहाय UPPLआ देरहादों। अक्सिगुरि LP स्कुलाव राइट साइड बेवहाय UPPLआ देरहादों 183 BPबा जेनदों 98। दानिया नायबावदो दकिन आमटेका LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 166 BPबा मोनदों 40 बेवहाय UPPLआ देरहादों। मथा-मथि आमटेका प्राइमारियाव UPPLआ देरहाजोबदोंआनो UPPLआ जेरावबो देरहाजोबदों आमटेका प्राइमारियाव। दानिया नायदो आनन्द बिटिनि प्राइमारि आमटेका सायाकुन्जा LP स्कुल बेवहाय मोनदों UPPLआ 389 BPबा मोनदों 318 बेवहाय UPPLआ देरहादों। आमटेका सायाकुन्जा LP स्कुल रुम नम्बर 2 बेवहाय UPPLआ मोनदों 389 UPPLआनो देरहादों BPबा मोनदों 216। बेटिनि बालाजार LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 125 BPबा मोनदों 154 नै बेवहाय BPबा देरहादों। उत्तर आमटेका LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 271 BPबा मोनदों 416 BPबा देरहादों। दानिया नायबावदो फाथाबारि प्राइमारियाव लाखिमपुर LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 476 BPबा मोनदों 201 UPPLआ देरहादों। फाथाबारि LP स्कुल रुम नम्बर 1 बेवहाय UPPLआ मोनदों 343 BPबा मोनदों 244 बेवहाय UPPLआ देरहादों। फाथाबारि कृष्णापुर LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 170 BPबा मोनदों 240 BPबा देरहादों। थुरिबारि LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 143 BPबा मोनदों 95 UPPLआ देरहादों। सिसुबारि LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 209 BPबा मोनदों 166 बेवहाय UPPLआ देरहादों। फाथाबारि LP स्कुल UPPLआ मोनदों 199 BPबा मोनदों 279 BPबा बेवहाय देरहादों। दानिया फैदो खयलामयला प्राइमारि चौधरीपारा LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 239 UPPLआ देरहादों BPबा मोनदों 133। थाइगिरगुरि LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 294 BPबा मोनदों 181 बेवहाय UPPLआ देरहादों BPबा जेनदों। उत्तर खयलामयला LP स्कुल बेवहाय UPPLआ देरहादों 468 BPबा जेनदों 253। सापकाटा LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 214 BPबा मोनदों 237 बेवहाय देरहादों UPPLआ। सापकाटा LP स्कुल वेस्ट रुम नम्बर 2 बेवहाय UPPLआ मोनदों 157 BPबा मोनदों 146 बेवहायबो UPPLआनो देरहादों। खयलामयला बाजार LP स्कुल बेवहाय UPPLआ 248 BPबा 193 UPPLआ देरहादों। पर्बतजरा LP स्कुल बेवहाय UPPLआ 342 BPबा 145 बेवहायबो UPPLआनो देरहादों। उत्तर गान्दाबिल LP स्कुल बेवहाय UPPLआ 281 देरहादों BPबा 262। बालागारि LP स्कुल बेवहाय UPPLआ मोनदों 253 BPबा मोनदों 199 बेवहाय UPPLआ देरहादों। मथा-मथि खयलामयला प्राइमारियाव UPPLआनो देरहाजोबदों। औगुरि प्राइमारि दानिया नायदो औगुरि प्राइमारियाव सिसुबारि LP स्कुल बेवहाय BPबा देरहादों UPPLआ 112 BPबा 256। फाथाबारि LP स्कुल बेवहाय UPPLआ देरहादों 428 BPबा 355। औगुरि हाई स्कुल बेवहाय UPPLआ देरहादों 277 BPबा 193। अक्सिगुरि हाई स्कुल बेबो वेस्ट साइडआव बेवहाय UPPLआ जेनदों 111 BPबा 248। अक्सिगुरि LP स्कुल बेवहाय BPबा देरहादों 228 UPPLआ जेनदों 221। दानिया नायदो नांगोलबाङा प्राइमारि
बेवहाय टटेलि बिपिएफआ देरहाजोबदों। पानियागाउन एलपि स्कुल बेवहाय 180 बिपिएफआ देरहादों, इउपिपिएलआ मोनदों 180, बिपिएफआ मोनदों 553। खैराबारि एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 64, बिपिएफआ मोनदों 227, बिपिएफआ देरहादों। सारागाउन एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 176, बिपिएफआ मोनदों 671, हाइस्ट भट बायदि मोनबाय आं बेखौनो, बेवहाय बिपिएफआ देरहादों। पश्चिम जयपुर एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ जेनदों 171, बिपिएफआ देरहादों 455। नवोदय हाई स्कुल बेवहाय इउपिपिएलआ जेनदों 263, बिपिएफआ देरहादों 670। नवोदय हाई स्कुल लेफ्ट साइड रुम नम्बर 2 बेवहाय इउपिपिएलआ जेनदों 233 ल' मोनदों, बिपिएफआ देरहादों 482। दानिया फैदो वानिपुर प्राइमारिनि आन्दारनिखौ नायदिनि। कालियागाउन एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ देरहादों 296, बिपिएफआ जेनदों 277। भबानिपुर एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ देरहादों 442, बिपिएफआ जेनदों 404। तुलसीजरा एमइ स्कुल बेवहाय इउपिपिएलआ जेनदों 258, बिपिएफआ देरहादों 274। तुलसीजरा एमइ स्कुल वेस्ट साइड रुम नम्बर 2 सिखापारा पार्ट 1 बो होनो बेखौ बेवहाय इउपिपिएलआ जेनदों 313 ल', बिपिएफआ देरहादों 520। अदालगुरि एलपि स्कुल सिखापारा पार्ट 2 बेवहाय इउपिपिएलआ देरहादों 285, बिपिएफआ जेनदों 184। दानिया मानिकपुर एलपि स्कुल बेवहाय इउपिपिएलआ जेनदों 199, बिपिएफआ देरहादों 322। दानिया ओभारअल रिजाल्टखौ नायदो नोंथांमोन। डिएफआ जयेन्ट बा इउपिपिएलआ मोनदों माने 15,264, इउपिपिएलआ मोनदों 15,264, बिपिएफआ मोनदों 15,345। बिपिएफआ इउपिपिएलनिफ्राय 81टा बांसिन मोनदों आरो माने 16 नं निसिमा बा 16 निसिमा समस्तियाव बिपिएफआ 81 खानाव देरहानो हादों। निसिमा ओनसोलाव 81 जन बिपिएफनि मानसिया इउपिपिएलनिफ्राय बांसिन दं होननानै नोंथांमोना हमनो हाबाय। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोना मा कमेन्ट होयो बिनि सायाव।